ना लायनो सोलाबाखै ना लायाखै नै बायनानैसो जानोसै जोंहा नास्राय गोरि मैथा फिथाइजों नास्राय गोरिजों एकदम माथो बारा गिदिर नङा आं गिदिर गिदिरखौसो जानो लुगैदोंमोन नैबादि गिदिर गिदिर दाबो गिदिर होमबाबो गिदिर अब कहीं माला इसमें क्या मछली है क्या जिसे देखा नास्राय निस्ला वाव आइया थैखाबाय माथो आदै नै ए वाव नास्राय निस्ला ओमफ्राय नै ओरै गोलाव गोलाव ना नायदो आं जाखिनि खोबना आराम एवबाय आङो खरसा होनानै गुरै एवनानै जानोसै खोबना नै ना मैथा फिथाइजों नाजों नास्राय गोरिजों मैथा फिथाइजों बरिया गोजा गोजा नुलायना जाखानोसै La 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 Kinaba kina paikanayaw kinanay paikanani जों लागोनि हाग्राया हले लेवार गोजाजोब नै दुन्दिया सामब्राम बिलाइ होबाय आं ओमफ्राय आंनाथ' मैथाया मोनखाबाय नै ग्रेभियाबो जाबाय ओरैबायदि साइज जाखाबायना फाग्लासो जागोन बिराद जानो लुगैखादोंमोन आं आदैखौ ना लायहोब्रबलायनानै जाबाय बाजाराव गैलाबो फांसेल' नालाय मैथा ओमफ्राय नै बेबो रेडि जाबाय आंहा मोनबायानो अर फिसा होनानै बिदि एवबा नाया बिराद गोथाव मोनजायो लोगोफोर नै अर फिसा होना आराम खालामनानै संथारदों आं माथामल' दे माथामल' नास्राय ओमफ्राय नै हायना मुलिया बानायलायबाय दिनै सिफ्लेनायखौ होआसै आं नोंसोरनो ओमफ्राय बानलु थाइब्रै बानलुआ दाबादियावथ' मा आलौआ नालाय आरो गोथां थाइनै लाबावबाय ओमफ्राय बेजों खब'से मोनजाग्रोआबा जादों बादि मोना ओमफ्राय नोंथांमोना अननानै दिनैबो जोबजासिम नायना होबानो जाबाय मादैनि भिडिअखौ मैथाबो ना बेसेबांबा गोबावसो मैथा ओंख्रि जाया दिनै जानो होननानै एकदम ना लायब्रबलायथारबाय बानलु सावनायबो बानलु गोथांबो मैथायाव बानलु गोथांबो जानांगौना बेखायनो थाइनै जाबाय मोजा
जोबोद गोथाव जादोंलै नानि बाना दिनै नास्राय लोगोफोर मोनसे खोथा आङो अमा बेमार जासावनायखाय अमाखौ जायाखै बिदि गाज्रि थैनाय माबाया भिडिअ होगासिनो ना आं एसे उसुबिदा मोनना जायाखै एसे उनाव जागोन र' न'नि सिथारनाय मोनबा जाथ'थाराखै बेखायनो नाजोंनो जानानै दिन्थिगासिनो ओमफ्राय मोनसे खोथा फेसबुकआवहाय आङो सासे मानसिनाव राजबंसिनाव कमेन्ट हरदोंमोन ओरैबादि पाटा पाटि आं कमेन्ट होनाय लोगो लोगो जोंनि ड्रेसनि बागै जारलासो आं एक्सप्लेन खालामनोसो थिनदोंमोन आरो जोंनि दख'नाखौ नोंसोर मानो गाननानै पाटानि होनखो होनना ओमफ्राय फेसबुक पेजफोरखौ होनदोंमोन आं मोजां एक्सप्लेन खालामो नालाय बेखायनो मानि थाखाय गानखो जोंनि दख'नाखौ पाटानि होननानै ओमफ्राय बेखौ होननायावनो कमेन्ट खिखोमा सोरनि मोनथाय बे चेनेला मा नाम मोनथाय बावबाय आं गोसोआवबो थालायलाङाहाय आरो आंजों नांगौबा लागायगोन आं मादैया नैबे बिखायावसो दं बेसेबां दुखु मोनदों बर'नि थै दंहाय जों बर'नि फिसाफोरना सोरबाया माबा खालामोबा जों दुखु मोनो मादैया रागा जोंनांगौबा जाद थाद दोननाय नङा मादैया हमथाथ'नानैसो दं मादैया जों बादि जानो हागोन नामा बिसोर साम' खांख्राय जों बादि बिदि जानो हागोन नामा बिसोर नैबे मादैनि जानायाबो बर' कालचारनि जानायसो मिथिबाय बर'फ्रा बिदि जाया बर'फ्रा नोरै जायो नोरै ये बड़' का स्टाइल खाना आखि बिजौजों जाया बर'आ जेखौ मोनो बेखौ जाग्लाबना